हाय फ्रेंड्स, बे भिडियोआव नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों जे बेस्ट आर्निं एप्स बेनि सोमोन्दै बाहाय आं दा सावरायनो आखायाव लानाय जादों। दा बेस्ट आर्निं एप जे लोगोफोर मा जायो जोंनि गोबां इउटिउबारानो मा खालामो एबा गोबां जों मानसिफोरा इउटिउबाव सार्च खालामो बा गुबुन गुबुन नेटनि वेबसाइटफ्राव जोङो गोबां मा खालामो सार्च खालामो जे बबे एपआ बयनिख्रुइबो साबसिन जोंनो आर्निं माने फैसा खामायनो थाखाय जोंनो बबे एपखौ गोनांथि जायो, बबे एपआ माबायदि फैसा होयो जोंनो जे सिनेमा नायनायावनो बा भिडिअ नायनायावनो भिडिअ हगारनायावनो जोङो ओरैबायदि रोजा रोजा फैसा मोनो सानसेयाव पार डे 100, 1000, 200 बायदिसिना एडभार्टाइजमेन्टफोर होयो इउटिउबारफोरा। आरो फारसेथिंजाय नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन एडभार्टाइजमेन्ट भिडिअनि गेजेरजोंबो बेखौ फोरमायनाय जायो जे जोंनियाव गुगोलाव मा होनो बायदिसिना जिखिनि साबजेक्ट नाया मानो बेयाव एडभार्टाइजमेन्ट फैयो। इउटिउबाव जों भिडिअ नायो बेवहायबो एडभार्टाइजमेन्ट फैयो, बेयाव एडभार्टाइजमेन्टफोराव जोंनो खिन्थानानै होयो बेस्ट आर्निं एप ओरै भिडिअ नायोबानो आपल'ड खालामबानो फट' आपल'ड खालामबानो एपखौ डाउनल'ड खालामनाय लोगो लोगो 25 रुपिस 50 रुपिस मोनगोन, बायदिसिना मोनगोन। बेफोरबायदि जोंनाव गोबां मा खालामफैयो एपनि एडभार्टाइजमेन्ट फैयो, जों आरो बेखौ बानायनो गोसो जायो। दानिया मा खालामनो नागिरदोंमोन बाहाय जोङो नागिरै बबे एपआ जोंनि थाखाय बयनिख्रुइबो साबसिन आर्निं खालामनायनि एप बेखौ जोङो इउटिउबाव गोबाङानो सार्च खालामनानै नागिरगोन जे बेस्ट आर्निं एपआ माबे। बेनि थाखाय जोंनो साफ्रोमबो मानसियानो हाखा दावरा जानानै फैयो आरो गोबां इउटिउबारफोरा बिनि सायाव गोबां भिडिअ खालामो। नाथाय आंनि बाहाय भिडिअ खालामनाया एसे जुदा जानानै फैगोन। नोंथांमोना दा लास्टसिम नायलांबा नोंथांमोना हमनो हानाय जागोन। दा बेयाव गोबां एप दङ जोंनो आर्निं एप हिसाबै बा गोबां एपफोर दङ जायफोरा जोंनो एसे बिबांनि बा गोबां बिबांनि सोरनोबा आर्निं एबा फैसा होयो गोबां बिथिङावनो। नाथाय जोंनि साफ्रोमबो मानसियानो बेफोर एपफोरखौ जोङो डाउनल'ड खालामनानै लायो, नाथाय गोबाङानो बा साफ्रोमबोआनो जोंनो प्रुफ होनो हाया जे सोर बेसेबां मोनदों। नाथाय इउटिउबारफोरा खिन्थानानै होयो जे आं दासो पेमेन्ट मोनबाय, नै एसेबां पेमेन्ट मोनदों, एरै ट्रेनजेक्सननिबो नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै बायदिसिना खालामनानै दिन्थिनानै होयो। नाथाय बिथांमोनहाबो फोरमान गैया जे मोनदोंना मोनाखै। दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बाहाय बुंनो नागिरदों जे नोंथांमोना बेबायदि गोबां सार्च खालामै एप नागिरै आर्निं खालामनो नाजानायनिफ्राय नाजायैया साबसिन होननानै आं सानदों। मानो होनब्ला जोङो बेफोरबायदि गोबां एपफोरखौ जों डाउनल'ड खालामनाया जोंनि थाखाय लाब जानानै फैया आरो जों खामायोब्लाबो जोबोद खस्थ'। थाइसे थाइनै जोबोद गोबावजोंसो जों मोननो हागोन आरो बिराद खस्थ' खालामनो गोनां जानानै फैयो आरो मथा मथि बेखौ नागिरैयानो साबसिन आरोखि। बिनि थाखाय आं बुंनो आखायाव लादों। दा बेयाव मा जायो एडभार्टाइजमेन्टफोरा इउटिउबारफोराबो भिडिअ खालामोब्ला मा खालामनानै होनाय जायो गावस्रा बेस्ट आर्निं एप होननाय लोगो लोगो बयबो नायगोन। बिनि थाखायनो बेयाव गावस्रा नायनाय लोगो लोगो एड्सजों लाब जागोन, बेखौल' मोनसे। आरो फारसेथिंजाय मा जायो एडभार्टाइजमेन्टफोरा एपनि एडभार्टाइजमेन्ट जेखौ होनानै फैयो जाय गावस्रा डाउनल'ड खालामगोन एप खालामनायनि मुङावनो लोगो लोगो जेसेबां गावसिनि एपखौ डाउनल'ड खालामगोन बेयाव बिस्रा एड्स मोनगोन एबा मा होनगोन गावस्रा रां खामायगोन। दा बिनि सायाव एडभार्टाइजमेन्टफोरा एपफोरनि एडभार्टाइजमेन्टखौ जोबोद हाइलाइट खालामनानै होयो आरो दा हाइलाइट खालामनायखौ नुनाय लोगो लोगो जों नायगिरिफ्रा बे एपखौ जों गोसो जायो आरोखि। गोसो जानानै जोङो बेखौ डाउनल'ड खालामनो नागिरो। डाउनल'ड खालामनायावनो जेसेबां डाउनल'ड खालामगोन लाख मिलियन बिलियन थांगोन, गावसोरनिया आर्निंआ जोबोद गोबां जानानै फैगोन। नाथाय जों जानाखि इउजारफोर, जों जानाखि बाहायगोन बिथांमोना बा जोङो बेखौ जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो मालाबा 1000बो मोना 500बो मोना जानानै फैगोन। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो आखायाव लादों जे जोङो बेबायदि एप डाउनल'ड खालामनायनि गेजेरजों जों दा नागार। जोंनो बेबायदि रांखौ नागिरस्लायस्लाय गुबुन आदब लानो हायो बा गुबुन आदबनि गेजेरजों जोङो रां खामायनो हानाय जानानै फैगोन। जेरैजाय नोंथांमोना इउटिउबखौ मनिटाइजेसन खालामनायनि लोगो लोगो मनिटाइजेसन जानायनि उनावहाय नोंथांमोनहा बे एड्सखौ मोननायजों लोगोसे रां खामायनो हागोन। बेयो जोबोद सजा आरो बेयो सैथो ट्रु। नाथाय गुबुन एपफोर जेरै भिडिअ नायनायजोंनो भिडिअ एप हगारनायजोंनो फट' नायनायजोंनो बायदिसिना खालामनायजोंनो जोङो बेयाव मोनगोन बेखौ गोजाननि बाथ्रा। मोनगोन जोबोद गोजान। कइन्ससो होग्रोनाय जायो, कइन्सनि उनावहायसो जोंनो ट्रेन्सफार खालामनानै जोंनो रां होनाय जायो। नाथाय बेबो जोबोद इजि नङा, जोबोद गोब्राबजोंसो होनाय जायो। बेनिखायनो जोङो बेफोरखौ लायाब्लानो मोजां जागोन होनना नोंथांमोननि गेजेराव फोसावनानै होदों। दा अब्ला लोगोफोर आं सानदों नोंथांमोननि गेजेराव मोनसे कुइसन खालामहरनो सानदों जायफोर बिथांमोनहा बैफोर एपखौ डाउनल'ड खालामनानै इउज खालामनायनि गेजेरजों रां खामायबाय बिथांमोनहा कमेन्ट्सआव फोरमायहरब्ला मोजां जागोन माबे एपखौ लानानै बेबायदि रां खामायदों। नाथाय आंनि नोजोराव
आंबो जानाखि मोनसे मोननै ट्राइ खालामदोंमोन बेयाव नुबाय बिदि गैया, बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरावबो बाहाय फोसावनाय जादों। दा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, थाम्बनेइलाव आं गोजौआव होनानै होदों बेस्ट आर्निं एप होननानै, नाथाय बेवहाय एपनि सोमोन्दै जेबो फोरमायनाय जायाखिसै। बेखौ साननानै नोंथांमोनहा बेयाव गाज्रि मोननो नाङा, जाहाथे नायनायनि गेजेरजों बुजिनानै लानो हायो, बिनि थाखाय थाम्बनेइलाव बेबायदि बाथ्रा होनाय जादों, बिनि थाखाय सरि। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि सायाव माबायदि मोनखो बिनि सायाव कमेन्ट्स हो, लाइक खालाम, डिसलाइक खालाम, जेबो नङा। नाथाय नोंथाङा आंखौ थुलुंगा होनो गोसो जादोंब्ला, चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानबा फार्स्ट टाइम बा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेलखौ थुब्लानो जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै।